खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। 8 अक्ट' खालारखालि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि नीलकमल बसुमतारी बिथाङा हरनि 10 रिंगायाव रुंसारि जालाङो। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला रुंसारि जालांनाय नीलकमल बसुमतारी बिथाङा गोबाव समनिफ्रायनो देहायारि लोरबां गाज्रि थासारिनि बेमारजों भुगिगासिनोमोन। नीलकमल बसुमतारी बिथांनि रुंसारि जालांनाय दुखुथिया नखराव खौरां लाहैनायजों लोगोसे गोथै सहआव आर'नाइ बिबार आरो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बावहोयो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना। मिरु UPPLनि आफादगिरि प्रमद बर', 28 नं गयबारि बिबाननि बियाबनि BPFनि बिजाथि सन्दी बसुमतारी, लाइमोन BPFनि नेहाथारि समनाथ बसुमतारी, तामुलपुर दखरा एबसु, दुवारकुसि दखरा एबसु, तामुलपुर आलायारन बर' थुनलाइ आफाद, तामुलपुर जिल्ला UPPL, तामुलपुर ब्लक UPPL, तामुलपुर ओनसोलनि गासै फोरोंगिरि बिथांमोना दुखु फोरमायो। लोगोसेनो मिरु दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा गासै लाइजाम दैथायहरनायनि गेजेरजों दुखु फोरमायहरो आरो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथाङाबो बसुमतारी रुंसारि जालांनायखौ दुखु फोरमायहरो। दानिया फै तामुलपुरनिफ्राय सुक्रान्त बसुमतारी दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। गिबियावनो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आङो बड'लेण्ड रादाबनिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावग्रोयो। आं दा आथिखालाव बिथां रुंसारि जालांनाय नीलकमल बसुमतारी बर' थुनलाइ आफादनि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरिनि न'आव दङ। बिथाङा थांनाय बुधबारनि हरनि 10 बाजियाव रुंसारि जालांदों। बिथांनि रुंसारि जालांनायाव जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोबोद दुखु फोरमायदों आरो बिथांनि न'खरनि जि माने फेमिलिफोरनि लोगोसे जोंबो जोबोद दुखु फोरमायदों आरो बिथाङा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ दाजेननायनिफ्रायनो मैखोम मावथिमोन आरो दैदेनगिरिमोन। बिथाङा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि आफादगिरि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे आफादगिरियाव मोनथाम टार्म्स बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बिथां आफादगिरि जानाय समाव आंबो बिथांजों लोगोसे नेहाथारि हिसाबै खामानि मावदोंमोन आरो थांनानै थानाय समाव बिथाङा आफादगिरि जानाय समाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ गोख्रोङैनो दैदेनदोंमोन आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे अबस्थायाव सफैदों। बेखायनो जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बिथांनि रुंसारि जानायाव जोबोद खहा जादों होननानै जोङो जिल्लानिफ्राय बुंदों आरो बिथांनि जि थांनानै थानाय समाव जि बर' थुनलाइ आफादाव बिहोमा होनायखौ जोङो अराय बावनाय नङा आरो लोगोसे बिथांनि गोसोखांथियाव बिथांनि बिहोमाया जाहाथे गोजोरथि जानानै थायो बेखौ हास्थायनानै जोङो बिथांनि मुङाव मोनसे स्मृति ग्रन्थ दिहुननो गोसोखां बिजाब दिहुननो आखायाव लादों आरो बेखायनो बे गोसोखां बिजाबाव जोङो खावलायो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय जेसेबां लिरगिरि खन्थाइगिरि बिथांमोनहा लिरबिदां जुदि हरनो गोसो दङब्ला बिथांमोनखौ दिनैनिफ्रायनो बिथांनि जिउ खौरांनि सोमोन्दै लिरनानै जोंनि आखायाव गथायनो थाखाय जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय खावलायो। लोगोसे जोबोर गोजोनथावनि बाथ्रा नैबे बिथां नीलकमल बसुमतारीया जानखि थांनाय बुधबारै हरनि 11 बाजियाव जानखि रुंसार जानानै थांबाय बे बाथ्राखौ मिथिनाय लोगो लोगो माने दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां तरेन सारा बिथांनि जिउमानि सायाव दुखु फोरमायनायनि लोगोसे आरो जाहाथे बिथांनि जिउआ आलो गोजोन मोन्थों बिनि सायाव बिथाङा दुखु फोरमायदों। बिनि थाखायबो जोङो दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनि फारसे जोङो जिल्ला थुनलाइ आफादनि जानानै बिथांनो रोजा रोजा साबायखर थाबाय।
धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय निसामरा गामि पन्चायतनि सिङाव थानाय 1 नं जैपुर गामियाव मोनसे सेरेन दैनि थेन्नाय बान्दोआ बायनानै गामियाव गोबां खहा खालामनाय जादों। गाहायै बे दैया बोसोरफ्रोमबो बेबायदिनो जेंना सोमजिहोबाय थायो होननानै फोरमायदों। बे दैनि थाखायनो गामियाव गोबां आबाद फोथार आरो गामिनि न' बांखौ खहा खालामनाय जादों। सुलु मोननाय बायदिब्ला गोबां ओनसोलनि ठिकादारफोरा मोजां लुफुंना होआखै होननानै गामिनि सुबुंफोरा अजद दैखांनाय जादों। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। गोजोन गोबां दैनि दोहौ गोबां खेथि फोथारखौ बेबायदि हानि खालामदों। गोथौ गोथौ हान्थुसे जानजिसे नैबे नुनाय माबासिममोन दैया दा रानलांनो हमबाय। गोबां न'खरावनो बे अबस्था जानानै दं। बिथांमोननिफ्राय जों बेसे मिथिना लानि बे प्रति बोसोरैनो बे दैबानाया जायोमोन ना देग्लायसो बे दैया बेबायदि जादों र'। दा जाय न'खरा लोमजानानै दं बे दैजों, बे लोमजानाय बिथांमोननि खाथियाव आं दा नुजाथिफैदों। बिथांमोननिफ्राय जों मिथिना लानि बे दैसानि मुङा मा आरो बे दैमाया बेसे समनिफ्राय बेबायदि उसुबिदायाव नोंथांमोनखौ खोलैबाय दं, बिनि जाहोनखौ एसे बुंथिना होनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो दैयाथ' बियो सेरें नालाखौनो बुङो, सेरें रिभारखौनो बुङो आरो। ओमफ्राय गिबियावथ' गोदोथार जेनेबा आबै आबौमोननि दिनाव बेयाव नाला गैयामोन। बेयो माब्रैहाय उनाव नाला जालांखो बेखौ लासै लासैनो माने नाला जालांनानै बिदिनो बहुद डिस्टार्ब जानायनि उनाव बिदिनो जेरैबो माने बे दैया माने बेयावल' नङा, माने जेरैबो माने प्रब्लेम जाबाय थायो आरो। बेजों नङाबा बैजों, बेजों नङाबा बैजों बायबायानो थायो। ओमफ्राय नैबेयावबो थिग बोसोरथामसो माने बोसोरब्रै बोसोरबासोआ बारा दै जालामोन। ओमफ्राय जेब्ला बे दैमाखौ मोजाङै माने जावनानै होफिननाय जायो, बेनिफ्राय माने जोंनि बे अरुणाचलनि दैफ्राबो बेजोंनो ज' जाबोजोबनानै बेजोंनो बोहैबोबाय थायो। ओमफ्राय बे दैमाखौ मानो जावदोंमोन? मा उसुबिदा दंमोन बेखौ जावनो गोनां? दैयाथ' जेनेबा बियो गिबियाव बै महनपुर साइडजों बायनानै इथिं बांसिन फोथार माइ गायग्राजों थांदोंमोन नालाय। दा बेवहाय डिस्टार्ब जाबाय थानायलाय माने बेखौ होथेनानै बेयाव नालाया बारा गोथौ नङामोन, थारमाने गोथौ बानायनानै माने बेखौ जावना हरनाय जादों। ओमफ्राय बेखौ मोजां बानायनो थांनायाव मोजां जाखो ना गाज्रि जाखो, मा बुंनो सानो नोंथाङा? दा बेखौ माने मावनाया जेरैबादि मावनांगौमोन बिदि जादिया। थारमाने सिगां माखासे बिनि जिथुनाखि हा जावनाय बेखौ माने एसे मोजाङै एसे लामा बायदि बानायना होनांगौमोन, माथुरि गाइड बानखौ खाथियाव जावनानै होनानै। ओमफ्राय जेब्ला दैया फैयो ओमफ्राय बियो माने जावनाय हाया हारसिंनो माने गोग्लैलांफिनजोबनानै बेजों बायलांनाय बादि जादों आरो। बेनिफ्राय माने बहुद डिस्टार्ब जादों। आरो दा बे दैमाया बेबायदि मोजां बानायनायथ' गाज्रि जाहैबाय। दा बेयाव मा खहा जादों नोंथांमोननि बे जेरै न'खरनि न'जों लोगोसे खेथि आबादबारिफोर माबाफोर उसुबिदा जादों नामा? बेयावथ' आरो दैया बोसोरथामसो जाबाय बहुद उपद्रब। आरो जों दा बेयाव बिराद खहा जादों। माने बोसोरै आं न'खौ मोजां लुनो सानबाबो हायाखै। थारमाने आंहा ओमफ्राय गामि ओनसोलावबो मोजां बारिनि थाखाय हा मोनैलाय आं बेयाव लुनानै थाथ'नाय जादोंमोन। आरो बे बुंनो थाङोब्लाथ' बे लामा माथुरिया मोजाङै जानांगौमोन। ओमफ्राय बे माथुरिया माने जेरैबो माबाजोबनानै मैयाथ' उसिजोबनानै जेजोंबो माने बोहैलांजोबदों थारमाने। ओमफ्राय बिदिनो फिसा फिसा बायलांजोबदों। बायनानै ओमफ्राय बिदिनो खेथि फोथार बिदिनो बाला फबलाजोब्बाय, गायखानाय हाफोरखौ फबसिनजोब्बाय आरो माने दैया दा बे न'खरबैसेसो न'खरनि खहा जादों बायदि बे नोंसोरनि 1 नं जयपुर गामिनि बे नालानि जाहोनजों? बे नालानि जाहोनावथ' नालानि उपद्रबआव माने बहुदानो जादों। जेनेबा न'आ बेयाव 10-11 घरसो दं। 10-11 घराथ' लोमनायानो जायो। ओमफ्राय बेजों दा बायलांनानैथ' गोबां माने जोंनि 1 नं जयपुरनि गायग्रा फोथारा बेयावनो दंजोबो। आरो बे खहाखौ लानानै नोंथांमोना सोरनोबा माबा मोनसे खावलायदोंमोन नामा जे खेथि पुरनाथ' जोङो जेनेबा
दा नैबे बोसोराव माने रावबो खबर हैथ'नाय जायाखै सिगां बोसोरफ्राव सिगां बोसोरफ्राव बिदिनो माबानाय जादोंमोन नाथाय मोजाङै एग्रिकालसार माबाफ्रावबो हरनाय जाबाय थादोंमोन राजुहुवा हिसाबैबो माने सोरसोरना खेथि खहा जादों मादों लिस्ट हरबाय थानाय जायो नाथाय ओरैनो हरनाय बादिल' जायो माने बे मोनफ्रोमबो मोजाङै एग्रिकालसारनि जिथुनिखि अफिसारफोर बिसोर बिथांमोनहा मोजाङै गुरुत्व लाना खामानिखौ मावनाय जायाखै आरोना बिनि सायाव मा बुंनो सानो बिनि सायाव दा जोङो बे दैनि थाखायथ' आरो माबा नांगौ जोंनि जिथुनिखि पन्सायत लेभेलनिफ्राय मेम्बारनिफ्राय आरो बिदिनो एपि आरो जिपि आरो गोजौ लेभेलनि माखासे माबाफोरनिफ्राय जोङो अनसुंथाइ हरजानो लुगैयो एसे एनै आरो बे लामाखौ मोजाङै थेना होनांगौ माने जोंनिया बांसिनानो बिथिं 1 नम्बर जयपुरनि गायग्रा फोथारा दङ थारमाने दाथ' बेयाव मोनथाम मोनब्रैसो बायलांजोब्बाय बायलांनायनि उनाव माने गोबाङानो माने माइ खेथिया लोमसावनानै दं बाला फबहैजोब्बाय थारमाने दा बे जेब्ला बेखौ बानायजेनदोंमोन बे नलाखौ रिफारिं खालामनाय बा मोजांसिन खालामनायनि जाहोनाव बेबायदि अबस्थायाव फैबाय दा बै समाव नोंथांमोना माबाफोर बुंदोंमोन नामा जे बेबायदि बानायब्ला जोंनाव उसुबिदा फैगोन होननानै खावलायदों नामा जे खावलायनायाथ' सिगाङाव जोङो बुंनायानो जादोंमोन जेनेबा बेखौ जावोबा ओरैबो समस्या एखेयैनो थाबाय थागोन बेखौ जावना हरनायाव माने फारसेथिं जेनेबा आथिं मोजां जादों फारसेथिं आरो खहा जादों थारमाने बे दैनि समस्याया बेबादिनो थाबाय थागोन ना मागोन बेखौ थागोनखौ जों फोथायो आरो ओंखायनो जोंनि माखासे जोंनि बर' समाजनि जिथुनिखि आफादफोर बेफोर आफाद बिथांमोनहा जाहाथे बेखौ इयुनखौ मोजां सिन्था खालामनानै जुदि भबिसतनि थाखाय लामाफोरखौ मोजाङै क्लियार खालामना हरोब्ला माथरिफोरखौ गाइड बानफोरखौ होमबाना जों मोजां मोनगोन आरो माने जों खेथियाव आरो बिदिनो बे गामियाव बुहुद गैयै जोंथ' आरो गैयैयानो गोजा दा उफाय गैयैयाव जोङो माने लोमसावनानै थाबाय थानांनाय बायदि जादों आरो दा जेबो रेसन पार्टि मोननाय जायाखै जेनेबा मैयाथ' आंनि न'आव बेयाव आदैसे हाबदों माने न' सिङाव आदैसे जादों ओमफ्राय दानिबो आधा घन्टासो सिगाङाव बेयाव आदैसे दङमोन